Hi guys, बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ जास्ट ओरैनो डिउटियाव थांनायनि बागै आरोना। बिदिनो ओरैनो रुमनि दिनै भिडिअ' लाबोगोन नोंथांमोना गाज्रि दामोन। माने समखौनो मोना आरोना उफाय गैया। बिदिबाथ' बिदिबा नायलांबाय थागोन नोंथांमोना। थाखायबो ना मोनो आरोना ना थेंगोना नै 200 थाखा केजि एवफ्रामगासिनो नै। जोंनियावथ' सारिसोना नै दुन्दिया सायबाय बेनिफ्राय नै दुन्दिया आधा होखादों माने बरियानो होफैनांगौ दायो बरियानो दुन्दिया सुनो नागिरदों सुबाय आरोना दुन्दिया दोनगोन गोथाव बुरि नायदों दुन्दिया बरिया मैगं बायदिसो होखानांगौ दुन्दियाखौ होनबा गोथाव जायो बरिया फेन्टास्टिक जानो ना थेंगोना ओमफ्राय टमेट' बिलाहि गोदौनानै एकदम मोनबासो बरिया जासिगोन मोदोमफ्रुजोबसिगोन आरो बरियानो गोथाव जानांगौ ना थेंगोनाखौ मासे मासे बिराद गोथाव टेस्टि ना फाइनालि डिउटि थांनो ओंखारबाय फाइनालि रेडि जाबाय दा रुमनियाबो जाबाय ओंखारबाय जों दा जास्ट थांसिगोन आरोना ओरै थांनांगौ जोंना गोजौआवसो सेकेन्ड फ्ल'राव फाइनालि जाबाय नै डिउटियाव थांसै आरोना ओंखारबाय दा सिटबो गायनांगासिनो आं नोंथांमोना जि हायो दिन्थिगोन ना थेंगोना नै दंबावोसो नै गासिबो लिडार इयो सेकेन्ड लिडार दा एकदम हख्लायगासिनो फाइनालि लान्च टाइम हख्लायबाय बेखौ नाङा नाजों फैलायो बिराद गोथाव बिराद टेस्टि जादों बरिया टेस्टआ गोथावा ini kan